खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों, जायखौ नोंथांमोना गुसुं समनि गेजेरावनो बयनिख्रुइ साबसिन हामसिन रादाबफोरखौ नायनो हागोन। फैदो बिदिबा लोगोफोर दिनैनि रादाबखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ बिटिआर गोरोबथा टेट फोरोंगिरि आरो सोलोंथाइनि सायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सोरखारनि गेजेराव सावरायलायदों। दिनै एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्सि दिपेन बर' दैदेननाय मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाजों बिटिआर सोरखारनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि सायाव आइअसिएल चिरां गेस्ट हाउसआव सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। थांनाय बोसोरनि 22 जानुवारि 2020 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिआर बर' गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सायावनो गुवारै सावरायलायदों। मख'जायोदि बे सावरायलायनायाव गाहायै बिटिआर गोरोबथायाव मख'नाय 6.3 दफानि गेजेरजों सोलोंथाइनि जेंनाखौ फैगौ खम समनि गेजेरावनो सुस्रांनानै होनाय, टेट फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होनानै थाबैनो फरायसालियाव थिसननाय आरो गोरोबथायाव फैफानाय गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनानै गोरोबथानि थांखिफोरखौ जाफुंहोनो एबसुनिफ्राय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि मानगोनां मुर्सि प्रमद बर'खौ खावलायदों। बे सावरायनायाव बिटिआर सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि ए.जे. बर्मन, बिटिआर सोरखारनि नेहाथारि नरेन चन्द्र बसुमतारी आरो सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि मुर्सि जगदीश प्रसाद ब्रह्मजों लोगोसे मिरु एबसुनिफ्राय माखासे थान्दै बिथांमोना बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दङ रायजोआव मोनसेनि उनाव मोनसे गाग्लोबनाय दायगोनां खामानिफोरा बारायनो हमदों। मंगलबारखालि मोनाबिलियाव सासे डाक्टारखौ खारसि-बिरसि गाग्लोबनायनि उनाव दिनै फिन मोनसे मरेल पुलिसनि जाथाया सोराङाव फैयो। माखासे दुथां सेंग्राया सानै उन्दै गथ'खौ लावथिजों खारसि-बिरसि गाग्लोबदों। सेंग्राफोरा गथ' सानैखौ लाइटनि पस्टआव खानानै खारसि-बिरसि बुदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला गथ' सानैया दाउ खावदोंमोन। बे जाथाया जादों खोला कामरुपनि गरैमारिनि हाथिसाल गामियाव। गुबुन फारसे माखासे सांग्रां लाइमोनफोरा पुलिसनि मददआव सानैबो गथ'खौ बोखांनो हायो। सानैबो गथ'खौ लाइटनि पस्टआव खानानै गाग्लोबनायनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। गथ' सानैनि नखरनि सोद्रोमाफ्रा जाथायनि बागै जोरसिमुलि पुलिस थानायाव सा 5 सुबुंनि बेरेखा POCSO आयेननि सिङाव केस होदों। जाथायनि सायाव जोरसिमुलि पुलिसआ नायबिजिरगासिनो दं आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमगोन होननानै फोरमायदों। एबसुआ बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै अनलाइन थुनलाइयारि बादायलायनायनि देरहासार जानाय फरायसाफोरनो बान्था गथायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 59थि बर' बिजों सान 18 मेजों लोब्बा लाखिनानै गोजौ, जौमा आरो बुहुम फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै गुगोल मिटनि गेजेरजों खुंनाय खन्थाइ आवरायनाय आरो लिरनाय बादायलायनायनि फिथाइखौ थांनाय 28 मेआव फोसावदोंमोन। मोनथाम खलबजों गासै सा 286निबो बांसिन गोजौ, जौमा आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि लिरनाय आरज जावरिसे अखानि थाखाय खन्थाइ आवरायनायाव देरहासार जानो हादों। फारियै सेथियाव प्रियांका बसुमतारी, नैथियाव सेलमेट रानि बर' आरो थामथियाव तृप्ति बसुमतारीया। गोजौ फरायसालि फरायसाफोरनि थाखाय होखानाय बर' हारिमु आरो सोदोमस्रि आयदानि खन्थाइ लिरनायाव देरहासार जानो हायो। फारियै सेथियाव बिबारी बसुमतारी आरो नैथियाव प्रसेनजित बसुमतारी आरो थामथियाव रंगिना बसुमतारीया। जौमा आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि थाखाय होखानाय बर' माहारियारिबाद आयदानि सायाव खन्थाइ लिरनायाव देरहासार जानो हायो। फारियै सेथियाव दिपजयती बसुमतारी, नैथियाव रन्जय ब्रह्म आरो थामथियाव सिकेन बर', बारदै ब्रह्म, लटास पि नार्जारी आरो सोमावसार बसुमतारीया। COVID-19 खौ बिथा खालामनानै आसाम सोरखारा फोसावनाय SOP खौ नोजोर होनानै दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै बागानसालियाव थानाय एबसुनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव क'क्राझार जिल्लानिफ्राय खन्थाइ लिरनायाव सेथि मासि आवग्रिनो हानाय मुर्सि दिपजयती बसुमतारीनो बान्थाखौ गथायग्रोयो आरो थामथि मासिआव आवग्रिनो हानाय थरायना लटास पि नार्जारी मुर्सि खुंख्रा सरगिरिया बान्थाखौ गथायो। इयुननि समाव बेंकनि मददजों देरहागिरि साफ्रोमनिबो आखायाव सौहैनाय बायदि राहा खालामनाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मुर्सि सौमेन नार्जारी आरो लोगो थुनलाइयारि नेहाथारि मनिराम बरगयारिया फोरमायथिदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। कभिडआव थैनायनि हार खमायनो गासैबो राहा लानो बिथोन होदों सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा। सावस्रि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा मंगलबारखालि बिश्वनाथ जिल्ला नायगिदिंनानै कभिडनि थासारिखौ नोजोर होयो। जिल्ला बेंगिरिनि मावख'नि सावराय जथुम खथायाव MLA बेंगिरि आरो गुबुन गुबुन जौसिन बिबाननि बिबानगिरिनि बाहागो लानायाव मोनसे सावराय जथुमाव बाहागो लायो। मन्थ्रि बिथाङा जिल्लायाव कभिड थासारिजों दावहा नांनायनि बेलायाव प्रशासना लानाय राहाफोरखौ नायबिजिरो।
मन्थ्रि बिथाङा कभिडआव जिउ गोमानायनि जौखोन्दोखौ खमायनो गासैबो लानो हानाय राहाफोरखौ लानो प्रशासनखौ बिथोन होयो। बिथाङा बुङो दि बेरामखौ सिनायथिनाय आरो फाहामथाय होनायाव गोबाव जानो नाङा होननानै। मन्थ्रि केशव मन्थ'आ लोगोसे बुङो दि थैनायनि हार जायखिजाया राहाजों खमायनो नांगोन। बिनि थाखाय थाबैनो कभिड पजिटिभ बेरामिफोरखौ सिनायथिनानै थाबैनो फाहामथाय होनायानो मोनसेल' राहा होनना बुंथियो। मन्थ्रि बिथाङा एमएलएफोरनि दैदेननायाव सानथाम सानब्रैनि गेजेराव मोनसे बियाब लानानै कभिड नायबिजिरनाय कमिटि दानोबो बिथोन होदों। बिथाङा बुङो दि बेफोरबायदि कमिटिफोरा सिं ओनसोलनि कभिड थासारिखौ नायबिजिरनानै प्रशासनखौ नांगौ बायदि खामानि मावनो थाखाय मदद खालामनांगौ होनना। बिनि सिगां मन्थ्रि बिथाङा गहपुर महकुमा फाहामसालि नायगिदिंहैयो आरो सावस्रि सेवाफोरखौ खौरां लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कर'ना जिउसानि पेन्डेमिक थासारियाव खामानि मावनो मोनै गोरिब नखरफोरनो आइडेल एनजिअ'निफ्राय गं 100 नखरफोरनो जाग्रा आदार माइरं, दालि, थाव, साबुन, बिस्कुट बायदि बायदि जाग्रा आदार राननानै होदों। क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बिसिमारि गामिनि गं 100 गोरिब नखरफोरनो मंगलबाराव क'क्राझार सहरनि आइडेल एनजिअ'नि सोद्रोमाफ्रा जाग्रा मुवा बेसाद आरो उन्दै उन्दै गथ'साफोरनो पुष्टि आदार राननानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो जायफोर दासिमबो आंनि बे बड' एस एम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना ला, उननि समाव जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान रादाब नायनो हायो। गोजोन्थों।